मायो नोंजों फैनो नागिरदों मोस्रोमागै? आबो मालाय गावगाया सिनायानो बेनिखायनो आंखौ लिंहरदों। आं थांनो गोसो गैयामोन। बा बिहासो तारमाने जों आइखौ बियो लांनो नागिरथारदों आरो ना? फैथो दे जेबो नङा आं आइखौ हेंगार हरा। दा हिन्जाव गराया खारनायखाय जों आइखौ नांगौ जाफिनदों। न'यैसो थांनो होगोनबा आं होथारां। आंबो थांफानो गोसो गैयामोनलै आबो माने बिनि लामा दिन्थिनो गोसो गैयामोन। नाथाय आरो थांसै आरो बुंबाय थादों दहायनिफ्रायनो। दे फै जेबो नङा दे मोस्रोमागै। थेवब्लाबो आं हेंगार हरा माथो आइखौ। ओमफ्राय नोंसोर दा फैबाय दङ नामा? थांनो नागिरदों र' नै ओंखारगासिनो दं आब'। अ दे होमबालाय फैबानो जाबाय। ओमफ्राय मादैया मा होनना बुंदों? फैगोन होनना बुंदों नामा दादिजों? आलाय थाङा होनना बुंदों र' बुंनायालाय। आंनिबाबो फैनाङालै माने नांगौ समखायसो गोसोखांदों ओरैनोबा गोसोखाङाखैमोन। औथ' आरो आंबो बेखौनोथ' बुंगासिनो आइनि सिगाङाव। ओमफ्राय मादैयालाय माथो खालामदों दा? आइया इसिङावसो दङ ओंखाम संगासिनो। दे होमबा दा लाखिथ'नोसै आब' जोंफोर थांगासिनो दसे उनाव। दे होमबा आगै। बा लाजि गैया मोस्रोमागैखौ लानानैबाबो फैनो नागिरदों आयु मा रक मानसिमार। आङो आइखौ हेंगार हरा माथो आइयाबो थांखाया दे। फैथों र' रायना हरगोन आं। गावखौनो मा सानदों बियो हो? सानसे समाव ओरैबायदि खालामदोंमोन जोंफोरखौ बा बेफोर बाथ्राफोरखौ मालाबाबो बावनो हाया। लाजि गैया गावगाया बावलांजोब्बाय खोना। र' आइनो खिन्थाहैनि र' फैनो नागिरदों होननानै। थांनो बासिदोंमोन आं बालनि। दे थां जेबो नङा दे। ओइ मोस्रोम जाबायबा थुदो। औ जाबाय। आं खिन्थु लामाखौ आन्दायनोबो हानाय दे खेबसेल'सो थांफेरदों। हुइ जम्बि थु जेबो नङा दे थेवब्लाबो सिनायहागोन। ओइ टिल्लु थु नोंबो। आङो? आंलाय मानो? ओरैनो थुफा। थांफा जेबो नङा दे। र' होमबालाय। मोस्रोमखौ लाबोनानै फैदों बियो। औ बिहासो नायनाय बोरैथार। फैथोंलै फैथों। थिगसे रायनासो हरगोन आं दिनै बेखौ। आंबो रायगोन खिन्थु फाफि साफि होनलायनानै रायगोन आं। नङा लाजिया होमबा? होखारबा होखारनानै जोंखौ आलासिलाय खालामनानै दा आरो लांफैबावनो लाजिया होमबा बियो जोंफोरखौ? औथ' आरो आयै। बा ओमफ्राय दा फैबाय दङबा बियो? औ सनाथियागै मोस्रोमागैखौ लानानैसो फैबावदोंनो मोस्रोम आरो टिल्लुखौ। आयु बिहासो फैथोलै फैथो रायना हरगोन आं। ओमफ्राय मा दा फैबाय दं नामा बिसोरो? औ फैबाय दङनो। दसे थाना मोनफैसिगोनानो खोना। फैथों र' फाफिया ओरैनोबाबो बेखौ खेबसेबो रायनो मोनाखै। दिनै होगोन रायनाया। औ आइ हो बेखौ रायनाया। मोजां मानसिबासो अनजागौमोन। बेफोरबायदि गाज्रि मानसिखौलाय सोर अननो सोर राया जानो। बेनिखायनो हिन्जाव गरायाबो खारजाबाय खोना। मोजां नंखायालै बिसोरो। आफायाबो मोजां नङा आरो रांखावरियाबो मोजां नंखाया। सानैबो मिलायसोदोंमोनसो। दख'ना गानहैनो र' आंबो। थां गानहै। थुमफ्रियाबा दा आंजों फैगोन ना फैया? आं फैयाबाबो ब्रा ब्रा लिंथारगोनलै बाराबा गाबनाबाबो दिन्थिथारगोन। ओइ मोस्रोम अबेयावलै मैथा बारिया मोननो जाबायना जायाखै? दानो मोननो जाबाय नामा एसे गोजान दंबावो। इसिबां गोजान नालै मैथा बारिया। ओमफ्राय नोंसा मादैखौ खिन्थाहरदोंना आं थांगोन होननानै? औ। ओमफ्राय मादैया फैगोन ना आंजों फैगोन होनना बुंदोंबा? मोनथिया आं रायज्लायाखै आब'आसो रायज्लायदों। थै नोंबो खेबसे रायज्लायनांगौ। रायज्लायासै आं आब'आनो रायज्लायदों आरो आंलाय मानो रायज्लायबावनांगौ। एला दा मा जागोन? थुमफ्रियाबो जुदि आंजों फैयाबा आंलाय माथो हारसिं जासिगोनलै। हे भगबान जेन थुमफ्रिया आंजों फैदो। थुमफ्रिया जुदि आंजों फैयाबा आं बोरै थानो एसेबां हारसिंनो लांदां आं थैगोन। बे रांखावरि बैथालियाबो सोर हुवाजों खारखुमा लांखो? सल' आंखौ इसिबां बिदि थखा होलांबाय नोङो रांखावरि। आइ बांबुलिखौसो बेसेबा गोसोखांदों आङो। अनदोंना अनाखैबा अनाखानादों गथ'खौ। आंखौ खम गोसोखांदोंना गथ'खौ खम आलासिलाय खालामोना बिसोरो। बिमायाबोथ' बिनो आरो फारसेथिंजाय आरो बिफायाबो गरायबावसो। लाबोफिनगोन आं। आइ बांबुलिखौ लाबोफिनगोन आं। आइ बांबुलिखौ सानफ्रोमबो नागिरबाय थागोन आं। ओमफ्राय आं लाबोफिनगोन न'आव। हारसिंनो मा बखिबाय दोङो बियो फाग्ला रावखौनो। फाग्लासो जाबाय खोनालै हिनजाव खारनायखाय। माला मोनगोनलै? थुमफ्रिखौ बेसेबा नायनो लुबैथारबाय आं। आंखौ नुनानै थुमफ्रिया खम मोजां मोनगोन ना। ओरैनोबाबोथ' बियो आंजों फैहां जागासिनो खोना। बिनि सायाव आरो आं दिनै लायनो थांदों बा। फैगोन आंनिबा थुमफ्रिया आंजों फैगोन। मानो होनबा आंखौ कत' अनखायोमोन। ओइ मोस्रोम मा दाबो मोननो जायाखै ना मायो मैथा बारिखौ?
मोननो जाथ'वाखैलै गंबासो गामि बारनो दंबावो गोजानथार मैथाबारिया आंहासो गारिनि थावा जोबसिगोनलै बे आयौ दुर्गा फुजाया माथो सप्तासेबो गैला बे अनजालुआ आंनो 5,000 बिनायखौ हरगोन ना हरला मा इसिबां गाज्रि मानसि बियो इसिबां बिनायावबो हराखै आयु र' फन खालामनानै दोखो रायहरगोन र' आं दिनै 5,000 फैसाखौ जुदि बियो आंनो हराना आं ब्रेकआप खालायखागोन बेखौ दाखालिनिफ्रायनो इसिबां बिगासिनो दिनैहालागै हराखै बियो आंहालाय दुर्गा फुजाखौलाय माबोरै नायनांगौ दा माजों नायनांगौ फैसायानो गैया आंहा बयफ्रेन्डआनो बिदि आयु बिबाबो होलाया इसेबां गाज्रि बयफ्रेन्डसो मोनबाय आङो मालाय सनिया मोननि बयफ्रेन्डआ बेफोरबायदि नङा माथो बिसोरनो मालाय बिब्बानो हरखायो फैसाल' हरा माथो दख'ना हरो गस्ला हरो लंपेन्ट हरो सेन्डेल हरो माने हरबायानो थायो फैसाखौबो मा एकाउन्टाव सोना हरबाय थायो आं मिन्थिया बे अनजालुआ आंनो 5,000खौ होथारनांगोन नङाबा आङो दुर्गा फुजाखौनो नाया आरो अनजालुखौ ब्रेकआप खालामखागोन आं र' डाइरेक्ट ब्रेकआपबो होनो हानाय नङा मानो होनबा आं दा रावखौबो फोथायनो हाथ'वाखै नालाय फोथायगोन र' बे गेसाव अनजालुखौनो लाबाय थायो नामा भिखारिखौनो बेफोरबायदि मानसिखौ गोसथोना लानानै आङो जारलासो जागोनलै अबावबा आंहा साख्रियावला नायनासो मोजां मोनगोन अनजालु बायदि मानसिजोंथ' थैबाबो हाबा जानो हायाहाय आङो बा लाइफआव बेसेबा फस्थायनांखागोनहाय एसेबां भिखारि मानसिजों हाबा जानो हाया माथो बे अनजालु बान्दोरा सैमाया 5,000 फैसाखौ हरनो गारै मा खालामबाय दं र' फन खालामनानै रायहरदि एसे हेलौ अनजालु मालै 5,000 फैसाया अबाव मा दाहालागै सोना हराखैलै रहिनिया सना रागा जोंथ' नाङा र' माने आं लोगो सानैनियाव बिखांबाय बिसोरनियाव गैयानो ओमफ्राय सासे दंबावो र' बिनियाव बिहैनि आयौ माबायदि मानसि बियो 5,000 फैसा बिनायखौबो हरनो हाया हरगोन सिन्था खालामनाङा नोङो सना मानो सिन्था खालामा जानो फुजायानो माथो सप्तासेबो गैला आङो फुजाखौ बोरै नायनांगौ जाखो माजों नायनांगौ जाखो फैसा गैयाबा मालाय बयबो मिनि खुसियै थांगोन फुजा नायनो फैसा बुरजा लानानै ओमफ्राय आंहा आखाइ गोजा थांनांगौ आरो सना आङो नागिरगासिनो ना मोनबानो हरखागोन नोंनो सोनानै दा आंनि आखायावबो फैसा गैया आंनि आखायाव फैसा थानायबाथ' मालाबानो हरगौमोन आङो दा लोगोफोरनियावबो गैयानो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आंनो जिखिजाया 5,000 फैसाखौ नांथारगौ आरो आंनो जुदि नोङो 5,000 फैसाखौ सोना होनो हायाबा आंखौ फन खालामनांला दिनैनिफ्राय आंजों रायज्लायनांला बिदि नङालै सना मानो बेफोरबायदि बुङो र' आङो मायबा मोनसे खालामनाबाबो नोंनो होथारगोन फैसाखौ होमबालाय माथो जेब्लासिम नोङो आंनो 5,000 फैसाखौ सोना होनो हायाना अब्लासिम नोङो आंखौ फन खालामनाङा मिन्थिबायना सना मानो बिदि बुंदोंलै आं नोंजों दसे सम रायज्लायबानो थानो हाया मानो बेफोरबायदि बुंदों आं होगोन ना आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जिखिजाया 5,000 फैसाखौ नों जुदि सोना होआबा आं नोंजों रायज्लाया दोन आया मा बायला जिला न'आव थायोलै बिसोरलाय मा लाइमोननि जामायफोरालाय इसेबां गोरिब भिखारिसो नामालै माथो न'फोरानो बोरैबा अमा गलार रखमसो आंलाय एसे धोनिजों हाबा जानाय रखमसो मोन्दोंमोन लाइमोनखौ माबेलाय इसेबां भिखारिजोंनो हाबा जाखो बिलाय थै ओइ मोस्रोम सोरानि न'आव लाबोदोंलै लाइमोनलानि न' नंगौना नङा लाइमोनलानि जावायसोलानि नंलाया होमबा गाबज्रि हर मादैखौ बिनो मार होनबा लाइमोननि न'आ थै हाबा जादों एसे धोनि न'खौ नायनानै हाबा जा मा बिलाय भिखारि थै न'आव रावबो गैया नामायो थमफ्रे बे मानसिखौ सिनाय हायाखै आङो सोर जाखोहाय मोस्रोम बे मानसिया थमफ्रे आङो थख्रा सोर थाख्लाख्ला थख्रा जाखो नोंलाय सिनाय हायाखै आं ओइ थमफ्रे नोङो आंखौ मानो सिनाया जाना दिन्थिफ्लादों हा गावनि हौवाखौ मालाबाबो बावनो हाया मोनथिबायना मानो बावनो हाया जानो हौवाया जुदि बावलांनो हायो हिनजावा मानो बावलांनो हाया आरो मानो फैदों नोंलाय जोंहानियाव ओइ थमफ्रे सिगाङो जा जालांबाय सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांनांला नोङो मोनथिबायना थांनाय बाथ्राफोरखौ हमबाय थाबा जायाना संसारानो जानाय नङा बिदिबा
अ नंगौ नामा? थुमफ्रे थौ न'आव थुदो थु दिनै आंजों थुदो आं नोंखौ लांनोसो फैदों। न' अबे न'? आंनि न'आथ' बेयावनो। ओइ थुमफ्रे नों मानो बिदि बुङोलै थुदो न'आव आं दिनै हारसिं जाबायलै थुदो आं बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो हाया न'आव आं फाग्ला जालांगोन नोङो जेबो सिन्था खालामनाङा नोंनिया गराया गैला नोंनि गराया सोरबा हौवाजों खारसनहैबाय दा नोंहा बिन्दास हारसिं थानो हासिगोन गैला दे गदाया थाबासो एसे बेलेग बाथ्रामोन थुदो न'आव थुदो आं दिनै नोंखौ लांनो फैदों। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा जोंनिथिंजाय मैयानिफ्रायनो लाइन फैयाखै आंना मबाइलाव एसेल'सो चार्ज दंबावो बारा गैला बेनिखायनो दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दा नङाबा भिडिअखौ हगारनोबो हानाय नङा लोगोफोर माथो खालामबावनो लोगोफोर आंथ' एसे गोलाव बानायनो सानदोंमोन दिनै नाथाय लाइनानो गैया इनभाइटारबो गैया नालाय लोगोफोर इनभाइटार थाबालाय इनभाइटाराव चार्ज होनानैबाबो बानायनो हागौमोन दा गैया नालाय जोंहा मैयानिफ्रायनो बेसेबा अखा फैगासिनो नै दाबो खोमसि जाबोदों दा दिनैबा आरो लाइन फैबावगोन ना फैला मोनथिला दे आरो दे होमबा लोगोफोर गाबोननि थाखाय नेना थाथ'लायदो दाथ' गोलावबो बानायनो हाला भिडिअखौ आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो गाबोननि थाखाय नेना थादे लोगोफोर।